হাগ্রামাই কইছে মই চিপ হাগ্রামাই চিপ আজির তারিখ আমি তো সেলিউট করব হাগ্রামা दानि आसामनि स्पिकार बिश्वजित सारा सानसे समाव प्रमद बर'नि सायाव मा बुंदोंमोन बा बिटिआर दफानि सायाव मा बुंदोंमोन दिनै आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा माखासे गारबोनाय समनि भिडिअनि फुटेजखौ आं होनानै माखासे रायजो राजाफोरनि खाथियाव आं मोनसे सोंलु खालामनो नागिरदों 2003 आव हाग्रामा महिलारि सारा दिल्ली सरकारनिफ्राय लिखित बर'नि माखासे पावारखौ आरो बर'नि गेजेराव माखासे साख्रि होनो हानाय आरो बर' नखरफोरखौ माखासे सुबिदा होनो हानाय माखासे गोहो खुंथायखौ लाना फैदोंमोन आरो दिनैसिमबो मोनफ्रोमबो बिटिसिनि बा बिटिआरनि लांगोनायाव हाग्रामा महिलारि सारनि लानानै फैनाय लिखित माखासे हांखोजों नुगोन आरो मोनफ्रोमबो अफिसाव हाग्रामा महिलारि सारनि लिखित लिरनानै लाबोनायखौ दिनैसिम रावबो जेबो खालामनो हायाखै जेब्ला प्रमद बर' सारा बिटिआर एकर्डखौ लाबोदों दिनैसिम अबे बिटिसि बिटिआरनि लांगोनायाव अबे लिखित अबे अफिसनि टेबोलाव मा लिरनानै दिन्थिनो हादों आरो लोगोसे दिनै माखासे खोथाखौ जुदि गुसुङै बुङोबा जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो निउज चेनेलफोरखौ लोगोआव लाफानानै सोर सोर बर' सेंग्राफोरखौ आरो बर' माखासे नखरफोरखौ बेसेबां साख्रियाव सोना होनो हाखो आरो बेसेबां बर' रायजो राजाफोरनि माखासे थांनाय लामाफोरखौ आरो अबेबा गामियाव हाबनाय दालांफोरखौ अबेबा रायजो राजाफोरनि माखासे नांगौ बायदि मा सुबिदा होनो हाखो साबैसे आर्मी पुलिसाव सोना होनो हाखो साबैसे बर' सेंग्राफोरखौ साख्रियाव सोना होनो हाखो प्रमद बर'जों खिथु खिथु थांनानै जोंनि बर'नि निउज चेनेलफ्रा खिथानो हागोन ना नाथाय 2003 नि हाग्रामा महिलारि सारनि एकर्डआ जोंनि बर'नि बा आसामनि जोंनि इन्डियानि मोनफ्रोमबो निउज चेनेलखौ लांनानै दिन्थियोबा साबैसे बर' सेंग्राफ्रा आर्मी पुलिसाव साख्रि मोनखो साबैसे बर'नि नखरफ्रा साख्रि मोनखो माखासे गुबुन गुबुन हारिनि चेनेलफ्रावबो नुनो थांगोन जोंनि बर'नि चेनेलफ्रावबो नुनो थांगोन आसामनि माखासे मिडियाफोरनि गेजेरजोंबो नुनो थांगोन हाग्रामा महिलारि सारनि माखासे गोहो खुंथाय पावारखौ नाथाय प्रमद बर'नि बिटिआरनि माखासे लिखित पावारखौ दिनै बहा दोनदों आं बुंनाय राव नङा सानसे समनि बिश्वजित सारा बुंनाय भिडिअनि फुटेजनि गेजेरजों रायजो राजाफ्रा एसे खोनासंलां प्रमद बर'नि लिखित बिटिआरनि लिखितआ बहा दं हाग्रामा महिलारि सारनि लिखितआ दिनैसिमबो दं जोबथारनायाव आं फंसे बाथ्राखौ आं खावलायो हाग्रामा महिलारि सारनि बर' सेंग्राफोरखौ साख्रियाव सोनानै होनायखौ दिनै जोंनि बर' चेनेलफ्रा थांनानै न' दिन्थियोबा साबसिन जागोन आरो प्रमद बर'आ साबैसे नखरनो साख्रियाव सोनानै होनो हाखो साबैसे बर' सेंग्राफोरखौ साख्रियाव सोना होनो हाखो जोंनि बर' निउजनि मानसिफ्रा दिन्थियोबा जोबोद मोजां जागोन भिडिअनि फुटेजखौ एसे नायलांदो हाग्रामाই কইছে মই চিপ হাগ্রামাই চিপ আজির তারিখ আমি তো সেলিউট করব হাগ্রামা কারণ কিয় সেলিউট করো যি নহক হাগ্রামাই আজি যিখিনি বিটিসি মানুহক দিছে কোনো আমি দিব পাৰা নাই অন্যবিলাকে এইটোতো সঁচা কথা মই কৈছো এই ডাঙৰীয়া সংগ্ৰামৰ মাজেদি চুক্তি কৰি যেটো আনি নিজে বনাইছিলে ইয়াত বহিব মৰ্যাদা কাৰ বেছি হাগ্ৰামা গয়ে হাগ্ৰামাৰ ফটো দেখিব গয়ে তো হাগ্ৰামাৰ প্ৰথম নামটো দেখিব গয়ে তো এইটো কোনি বনাইছে হাগ্ৰামাৰ সাইনবোৰ্ডটোকে দেখিব ইয়াৰ গোটেই বস্তু আজিৰ তাৰিখলে হাগ্ৰামাৰ বাদে কোনো ৰাজনৈতিক দল কোনো ব্যক্তিয়ে তাত দায়িত্ব লৈ কাম কৰাই নাই যি আছে আজি সব হাগ্ৰামাই কৰিছে গতিকে তেওঁ নিজক চিপ বুলি কৈ লোৱাতনো কি আপত্তি আছে অসমৰ কোনটো মন্ত্ৰীয়ে আজি ঝুপি ঘৰত আছে ঝুপুৰি ঘৰ না কি কয় অসমৰ কোনজন মন্ত্ৰী ঝুপুৰি ঘৰত আছে অসমৰ কোনজন মন্ত্ৰীৰ গাড়ী নাই অসমৰ কোন মন্ত্ৰীবিলাকৰ আপোনাৰ বেপাৰ বাণিজ্য নাই যে বিটিসিৰ আজি কোনোবা 15 বছৰ শাসন কৰাৰ পিছত তেওঁ যদি ব্যক্তিগত জীৱনৰ কাৰণে ব্যৱসায় কৰে বেংলন চেংলন লৈ কিবা এটা কৰি এটো কাৰাপচন কয় নেকি